Hello friends, so welcome to Bodo Vlog YouTube channel. Bodo Vlog YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै मोनसे जायगासिम बेरायनो थांनो नागिरदों। जोंनि बर'निनो बाथौ धोरोमनि माने बाथौ थानसालि, मुंदांखा बाथौ थानसालि। बेयाव जों एसे बेरायनो थांनो नागिरदों। स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बबे बाथौ थानसालिसिम जोङो थांनो नागिरदों। स' नोंथांमोननोबो देखायलांनोसै। स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। सफैबाय नै हिरिम्बा बाथौ थानसालि। ओमफ्राय जों फैनो नागिरनाया बेनोमोन आरोना। गोबाङानो मिथिखायो, ओमफ्राय गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। जोबोद मुंदांखा बेयो मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे बाथौ थानसालि, हिरिम्बा बाथौ थानसालि। ओमफ्राय जायगाया माने खैराबारियाव दङ आरो। ओमफ्राय जों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। ओमफ्राय सिङाव हाबहैनोसै। ओमफ्राय सिङाव माबायदि, ओमफ्राय नोंसोरनोबो देखायलांसै, नोंथांमोननोबो। थ' नायलांबाय थादो। दायो सिङाव हाबलांसै आरो। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायनोसै सिङाव माबायदि। ओमफ्राय बाथौ थानसालिया बैथिं आरो, बै गोजा नुहुरनायानो बे जाबाय बाथौनि गेट आरो। साइकेलजों फैदो नालाय, ओमफ्राय बेनिखायनो बिराद मेंबाय आरो। ओमफ्राय दसे नै बिफां सायायाव जिरायथ'बाय आरो जोङो। ओमफ्राय लासैनो एसे दा खुलुमहैनोसै बे सिङावहाय। बिराद बार फैदों आरो नै, बरिया नांदों, एकदम बार खोलो खोलो फैदों। ओमफ्राय सान्दुंबो दुंदों आरो। बारफोर नै बिथिं माने बैयो बे बाथौ थानसालिनि फुख्रि आरो बिथिं दङ। ओमफ्राय जायगाया नै बेवहाय माने अखा हानायजों एसे लेथ्रा जानानै दं आरो। बेवहाय नै हाब्रु जानानै दं। ओमफ्राय हाग्राफ्राबो एसे गोलाव गोलाव जानानै दं आरो। ओमफ्राय अखानि समाव बिदि जायो आरो बेवहाय। लोगोफ्रा बै नै बिथिं थांबाय आरो। ओमफ्राय बिसोर मेङाखै खोमालै, ओमफ्राय गाखोना फैदों नालाय, आंसो सलायनांदों। ओंखायनो आं एसे मेंनायजों लाबजों एसे जिरायदों आरो। बैसोर बेरायगासिनो नै। बे थानसालिनि फ्रन्टआवहाय नै माबा लेफ्ट साइडथिं माने स्टेज दं आरो मोनसे। बेवहाय माने बैसागु समावहाय प्रग्राम जायो आरो बेवहाय। जारा फाग्ला थेन्थामालि खेराइसालि होननाय मोनसे स्टेज दङ आरो बेवहायनो। बैसागु समाव जा गाजा गोमजायै प्रग्राम जायो आरो बेवहाय। लोगोफोर माने बेयाव बैसागोनि 1 थारिख खालि बेयाव माने जोबोद गाजा गोमजायै प्रग्राम जायो आरो। ओमफ्राय बिराद मानसिबो जायो मन्दिराव। ओमफ्राय बिराद गोजान गोजाननिफ्राय फैयो, ओमफ्राय खुलुमनो फैयो। बिदिनो बिराद गोजान गोजाननिफ्राय फैनायखौ नुनो मोनो आरो बेवहाय। बिराद मानसि जायो आरो बैसागुनि 1 थारिख खालि। माने बैसागोनि समाव जायो आरो। नै मन्दिरनि माने थानसालियाव हाबलांनाय गेटखौ मोनबाय आरो। नैबे बेनो आरो थानसालियाव हाबलांनाय गेटआ। ओमफ्राय बै नै थानसालिया बिथिं दङ। थानसालिखौ नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै सिङाव माबायदि। थानसालियाव हाबनायनि सिगां मन्दिरनि सोरगिदिं खनसे बेरायग्रोनोसै।
लोगोफोर ओमफ्राय नै साइडथिं गाले माने न' फिसा मोनसेयाव मुसुखा दं आरो माने गोथैसि बावनायनि मुसुखा दं आरो बेवहाय नै गोथैसि बावदों आरो। थ' लोगोफोर थानसालियाव हाबनायनि सिगां जोङो आथिं सुनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय जों आथिं सुखांबाय ओमफ्राय मन्दिराव खुलुमहैनोसै आरो गोसो गोथार लानानै। थ' लोगोफोर जोङो सिङाव हाबबोबाय आरो ओमफ्राय जों दा नै खुलुमनो नागिरबाय आरो। थ' लोगोफोर ओमफ्राय जों दायो नै खुलुमखांबाय आरो ओमफ्राय बोर बिबाय एसे आफा इसोर बोराइ बाथौनियाव जाहाथे मोजाङै जा बोर बिदों बेखौ साबस्रि हरथों दहाय आफा इसोर बोराइ बाथौआ। ओमफ्राय जोङो दा खुलुमखांबायबो ओमफ्राय जायगाफोरखौबो नोंथांमोननो एसे देखायबाय ओमफ्राय जोङो दायो न'सिम नोंथांमोना आं मोनसे खोथा फोरमायनो नागिरदों माने हिरिम्बा बाथौ थानसालियाव नोंथांमोना जुदि खुलुमनो होननानै फैयोब्लाथाय माने 2 बाजिनि सिगाङाव फैब्लानो जाबाय माने 2 बाजिनि उनावहाय बन्द' जायो नै दायो बन्द' जाबाय ओमफ्राय जोङो एसे लेट खालामबावनायब्ला जोंबो खुलुमनो मोननाय नंलामोन। थ' एसे जोङो माने 12 बाजिसोआव मोनफैदों जोङो ओमफ्राय जोङो जेन थेन खुलुमनो मोनबाय आरो ओमफ्राय 2 बाजिनि उनावहाय बन्द' जायो होननानै बुंदों आरो माने जुदि ओरैनो बेरायनो फैब्लाथाय फैजागोन मन्दिरखौ जुदि ओरैनो नायनो आन्था फैयोब्ला फैजागोन माने जुदि खुलुमनो होननानै फैदोंब्लाथाय फुंनि समाव बा 2 बाजिनि सिगाङाव फैब्लानो जाबाय आरो। थ' लोगोफोर भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थ' बिदिनो नोंथांमोननो मोजां ब्लग लाबोनो सेस्था खालामबाय थागोन थ' नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय थायोब्लानो जाबाय। थ' दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय।